खुलुमबाय नोंथांमोनखौ बयखौबो बरायबाय दिनै 14 सेप्तेम्बर 2023 बारायजाय बिस्थिबार फैदो दिननि खौरांफोरखौ बेखेवनोसै। कलेजनि प्रिन्सिपाला कलेजनि केम्पास सिङाव जुमाय लोंनानै थांदोंमोन नाथाय साख्रिनिफ्राय सासपेन्ड खालामजाबाय। धेमाजि कमार्स कलेजनि सासे प्रिन्सिपाला कलेजनि केम्पास सिङाव जुमाय लोंनानै थांनायनि जाहोनाव कलेजनिफ्राय सासपेन्ड खालामजादों। सासपेन्ड खालामजानाय प्रिन्सिपालनि मुङा जाबाय बिरेन चन्द्र कौनवार। बिरला सेट सेनानि दैदेनगिरि श्रींकाल सालियानि बिफा प्रणबजीत सालिया बिथाङा थांनाय गोलाव समनिफ्राय बान्दारनि फाहामथाय लाजाबाय दंमोन नाथाय बान्दारनि फाहामथाय लाजाबाय थानाय समावनो आसाम मेडिकेल कलेज डिब्रुगड़आव जिउ गोमाबाय। बिथाङा थैनाय समाव 73 बोसोर बैसोनिमोन आरो बिथाङा आसाम आन्दोलननि गोख्रों दैदेनगिरिमोन। दिनै 14 सेप्तेम्बर दिनै एक्स ndfबआ मुंख्लं सानखौ आसामनि गुबुन गुबुन जिल्लाफोराव गाजा गोमजायै फालिदों। बेबायदिनो गुवाहाटी नोगोरमानि सिङाव थानाय आइएसबिटिनि साखाथियाव थानाय बाथौफुरियावबो गाजा गोमजायै फालिनाय जादों। जोंहा बिहाय बिबार बावनाय हाबाफारिया सोलिगासिनो दङ। लोगोसे नैबे बिथां सारा जाहैबाय बिथांजों जायबा मुंख्लं सान फालिदों बिथांजोंनो लोगोमोन बिथाङा। नोंथांमोन दिननि खौरांफोरा बेखिनिल'मोन। बेखिनिसिम नायनायनि थाखाय नोंथांमोननिसिम रोजा रोजा साबायखर। गोजोन्थों। एसेनोसै। जय बर' हारिनि।